माने आंखौल' बयबो जेबो पार्सनेलि मोनथिया आरो आंखौल' फानगासिनो बिसोर मा मोनथिगौ जेला आंजों थाफागोन आंनि न'आव आंजों थाफागोन होमबासो मोनथिगोन बिसोरो ओरैनो होननानै जायाथ' ओमफ्राय आं हारसिङै दाबो माबायदि मोनगासिनो आङो टिटु दं माबा दं बेफोर मा बिसोर आउट अफ टपिक भिडिअ बानायलागासिनो मा जादों मा जायाखै जेबोथ' बुजिखाया ओरैनो होननानै जागोन नामा मानसिखौ खालामो नालाय खालामखायो आगोलनिफ्रायनो बिदि खालामबोजाबाय थादों आंसो खालामबोजाबाय थादों उल्टा आंसो बेखौ टर्चार खालामगासिनो बिदि होनलागासिनो मानसिफ्रा आं जे खालामबोजादों आंसो मिथिगौ माबायदि खालामबोजादों आङो बेनि सायाव दाख्लैबो एथ' बदनाम खालामबाय जास्ट मोनसेल' खोथा होनदोंमोन आंखौ भिडिअ हगारफिनखि आं बिदि नङा बिनानावाबो बिदि नङा होननानै जेबो होनफिनाबो जेबो माबायाबो खालि गावखौल' माने राइट गाहाल' सैथो बेबायदि देखायबाय थायो बियो आगोलहायबो दे आंनि एक्स थैनायखौबो बे गेजेराव लाबोबावबाय बियो बे गोनांनिफ्रायबो दाबो आङो बिनि पेरेन्टसाबो मोनथियो बिसोरो माबायदि खालामोमोन जोंखौ सानैखौबो सुखुखायामोन गौतमखौबाबो आंखौबाबो बिसोरो बिदिनो खालामहोबाय थाखायोमोन ग्रिल मारिथेयो जाजानो सुखुखाया बे खोथाया नंखागौ बे मालाबाबो सोलायखाया बे सैथोखा बेखौ होननानै बियो मा प्रुफ खालामनो लुगैदों खालामो नालाय खालामो टर्चार आं बिसोरजों जेबो खबर लानो दा जेबो गोसो गैला आंखौ बेबायदि जेरावबो असान्ति खालामनाङा बिसोरो आं माने आंखौ बिदि दा खालामथारथों बिसोरो जेरावखि था आं बेखौनो खामजानो बाथारबाय बिसोरजों दा बुंलाय बे गोरोन्थिया सोरनि सनिया कुइनाबो नोंनि नोम्ब'आबोथ' गुबुन कान्ट्रियाव थांनानै जुलि जानानै पस्थायबोबाय बर' हौवाखौ लाफैबाय दा नोंबो थिग बेफोरबायदिनो रायजो राजाफोरजों पाब्लिकफोरजों रायजागासिनो गुवाहाटीयाव सोरजोंबा थायो बिखायाव टेटु गोनां लायनो फानग्रा नुखायो कमेन्टखौनो नायथाव जाया बिब' बिनानावनि दावहा ओरैबायदि नांलाय खमलाय सनिया कुइन आरो सनिया कुइननि सिस्टार ओरैबायदि पार्सनेल खोथाखौ लानानै आजिखालि नायबिजिरनाय होनाय जाबाय ससियेल मिडियायाव बाथ्राखौ माने मा जाबावगोन आजिखालिनि जुगाव बेलेगसो जालांबाय माथो नंगौ दिनैनि आपडेटआ जाहैगोन सनिया कुइन आरो सनिया कुइन सिस्टार बिब'आ बुङो मोनसे सनिया कुइना बुङो मोनसे आरो बिनि बिनानावा बुङो मोनसे सोरखौ फोथायगोन होनबा नोंथांमोना साननानै नाय फिन खेब मोनसे भिडिअ होफिनलायबाय सनिया कुइननि सिस्टारा दा आं बेखौनो होनो सानदों गोरोन्थिया सोरनि नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर आंथ' बुङाखै जे सनिया कुइना गाज्रि सनिया कुइना उमुक बेफोरबायदि बुङाखै आं रावखौबो जेबो बुङा आं रावनिथिंबो लोगो जानाबो बाथ्रा बुङा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर दे नायग्रोना ला फार्स्टआवनो बे चेनेलाव गोबाव जाबायमोन भिडिअ होयैया नोंथांमोना सापर्ट खालामा नालाय भिडिअखौ बानायनो गोसो जाया बेनिखायनो नैबे चेनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर दे नायग्रोना ला भिडिअखौ नोंसोरथ' मोनथिखाबाय जानो हागौ कि माने जोंना बिब'आ माने रिप्लाइबो होदों आंखौ माने गाबनानै ओमफ्राय बिदि नङा कि इमोसनेलि माबानानै जागोन बेबायदि होननानै गासिबो खोथाया माने दा आंखौ एगेन्स्ट होनगासिनो माने रावबो बिदि नङा कि आङो थगायदों मादों होननानै गासिबो ओमफ्राय फेक रिउमार्स स्प्रेड खालामगासिनो बियो कि आंनि बयफ्रेन्डआबो डकुमेन्टस गैयानो माबा गैयानो बेबायदि होननानै गासिबो खोथाया नंखाजोबखागौ आं मा होनदों जास्ट गावसिनि फल्टखौल' दोनखुमानो थाखाय आंखौ बिदि बदनाम खालामनानै बिसोर मा मोनगोन
दाख्लैबो गावसोर नांलायबाय बिसोरो ओमफ्राय आंखौ बदनाम खालामबाय आं होनदोंमोन आंनि थाखाय मोनसे भिडिअ बानायफिन प्लिज आब' आंखौ माने बिदि गाज्रि होननानै फानबाय ओमफ्राय माने आंखौल' बयबो जेबो पार्सनेलि मोनथिया आरो आंखौल' फानगासिनो बिसोर मा मोनथिगौ जेला आंजों थाफागोन आंनि न'आव आंजों थाफागोन होमबासो मोनथिगोन बिसोरो ओरैनो होननानै जायाथ' ओमफ्राय आं हारसिङै दाबो माबायदि मोनगासिनो आङो टिटु दं माबा दं बेफोर मा बिसोर आउट अफ टपिक भिडिअ बानायलागासिनो मा जादों मा जायाखै जेबोथ' बुजिखाया ओरैनो होननानै जागोन नामा मानसिखौ खालामो नालाय खालामखायो आगोलनिफ्रायनो बिदि खालामबोजाबाय थादों आंसो खालामबोजाबाय थादों उल्टा आंसो बेखौ टर्चार खालामगासिनो बिदि होनलागासिनो मानसिफ्रा आं जे खालामबोजादों आंसो मिथिगौ माबायदि खालामबोजादों आङो बिनि सायाव दाख्लैबो एथ' बदनाम खालामबाय जास्ट मोनसेल' खोथा होनदोंमोन आंखौ भिडिअ हगारफिनखि आं बिदि नङा बिनानावाबो बिदि नङा होननानै जेबो होनफिनाबो जेबो माबायाबो खालि गावखौल' माने राइट गाहाल' सैथो बेबायदि देखायबाय थायो बियो आगोलहायबो दे आंनि एक्स थैनायखौबो बे गेजेराव लाबोबावबाय बियो बे गोनांनिफ्रायबो दाबो आङो बिनि पेरेन्टसाबो मोनथियो बिसोरो माबायदि खालामोमोन जोंखौ सानैखौबो सुखुखायामोन गौतमखौबाबो आंखौबाबो बिसोरो बिदिनो खालामबोबाय थाखायोमोन ग्रिल मारि थेयो जाजानो सुखुखाया बे खोथाया नंखागौ बे मालाबाबो सोलायखाया बे सैथोखा बेखौ होननानै बियो मा प्रुफ खालामनो लुगैदों खालामो नालाय खालामो टर्चार आं बिसोरजों जेबो खबर लानो दा जेबो गोसो गैला आंखौ बेबायदि जेरावखि था जेरावबो असान्ति खालामनाङा बिसोरो आं माने आंखौ बिदि दा खालामथारदों बिसोरो जेरावखि था आं बेखौनो खामजानो बाथारबाय बिसोरजों अब्ला नुखाबाय नोंथांमोना बे हाइकाइजाया जाहैदों बिब' बिनानावनि ओमफ्राय बेयाव बुङो बिब'आ आं नोंखौ माला बेफोरबायदि खालामखो नोंखौ उन्दैनिफ्रायनो अनबोदों आङो बिनानावा बुङो नों मालानिफ्राय बाथ्रा सोलायनो रोंखो आंखौ फानदों नोङो बाथ्रा सोलायनानै बाथ्रा थगायनानै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों न आंथ' जेबो बुङाखै जोंनि खुगानि बुंनाय बाथ्रा नङा बे नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय नायखाबाय बुजिखाबाय बेफोरबायदिनो ससियेल मिडियायाव जुदि नोंथांमोना फैनानै नांलाय खमलायखौ बुंनो रोंदोंब्ला बेखौ ससियेल मिडियानि मानसिया प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हाया खोनासं सिस्टार सनिया कुइन जोंनि साय गोबां गेदेर अब्लाबो जोङो बुजायनो गोनां जायो मालाबा समाव बे प्रब्लेमनि न'खरनि सल्भखौ सोर हायो मोनथिबायना न'खरनि फेमिलिया हायो दा नोंसोर बिब' बिनानाव नांलायदों नोंसोर सानैजों मोजां मिलायना थाब्लानो जाबाय बेफोरबायदि खालामनो मोना बिब' बिनानाव बिदा फंबाय नांलायनानै बबाव खारनो बबाव सोर अन्थाइ बिखा लाना जोनोम उजिदों बेयाव गासिबो थैखागोन बेनिखायनो इसोरा जि खेबसेखौ माबानानै हरदों अनलायनानै जानो सोलों गासैबो ना गोरोबफिनदो बेफोरबायदि नांलाय खमलायबो जानाय नङा सिस्टारमोन दे गोरोबफिनना थादो दिनैनि भिडिअ'आ बेखिनिसै माबाफोर गाज्रि बुंफ्लांबायब्ला सरि निमाहा खालामनो जाबाय नैबे चेनेला गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना कमेन्ट बबे गामिनिफ्राय आंनि भिडिअखौ नायो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों एसे फोरमायहरबानो जाबाय दे आं कमेन्टखौ नायनानै रिप्लाय हरनो नाजागोन जोंबो मोनथिनो लुगैयो बा आंनि भिडिअखौ सोर बबेसिम थांदो बबे नायदो खाथिनि नायदों ना गोजाननि नायदों होननानै दे गासिबो फोरमायहरदो दे बाय नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन दे बाय